गोसोम बेस गाननानै आसाम सरकारनि हेंथायै खुद्रिसारदों चिरां जिल्ला एबसु आरो चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादा बिरहांगाव गोजौ फरायसालियाव आसाम सरकारनि हेंथायै बिमा राव फरायसालियाव थाखो 6 बिगियान आरो सानखान्थि आयदाखौ इंराजि बिजोंजों फोरोंनो जाबसिननायखौ दिनै चिरां जिल्ला एबसु आरो चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादाबो बिरहांगाव गोजौ फरायसालियाव गोसोम बेस गाननानै आसाम सरकारनि हेंथायै खुद्रिसारदों। गासै आसामनि गोजौ फरायसालिफोराव खौरां बिजोंनि गेजेरजों एबसुनि गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारिया फोरमायो दि दिनै गोसोम बेस गाननानै आसामनि गोबां फरायसालियाव एबसु आरो बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव बे खुद्रिसारनाय हाबाफारिखौ लानाय जादों। सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ इंराजि बिजोंजों फोरोंनो जाबसिननायखौ बोखारनांगौ आरो बर' फरायसाफोरनो बर' बिजोंजोंनो बिजाब हरनांगौ। লগতে এপছু জইন মানে উদ্যোগত অসমত বিভিন্ন শিক্ষা অনুষ্ঠানত ছাত্ৰ ছাত্ৰীক লৈ ছাত্ৰ ছাত্ৰীয়ে বৰ্তমান যে মাতৃভাষাৰ মাধ্যমত অসম চৰকাৰে বা অসমৰ শিক্ষা বিভাগে জেনেৰেল সায়েন্স এণ্ড মেথামেটিক্সৰ ইংলিছ মানে যে কম্পালচাৰি মানে কৰাই দিয়া সেইটো বিৰোধিতা কৰি পেলাই আজি কলা বেচ পৰিধান মানে কৰি পেলাই আজি বিৰোধিতা কৰা যিটো কাৰ্যসূচী এইটো লোৱা হৈছে। আৰু এই মানে মুহূৰ্তত মই চিৰাং জিলাৰ এই বিৰহাংগাঁও হাইস্কুলত আমাৰ চিৰাং জিলা এপছু বা চিৰাং জিলা সাহিত্য সভাই ইয়াত আয়োজন মানে কৰা যিটো মানে সভা এই সভা বা এই কাৰ্যসূচীত মই আহিছোঁ। যথেষ্ট ইয়াত ছাত্ৰ ছাত্ৰীৰ লগত আমি এই প্ৰগ্ৰামটো কৰিবলৈ মানে আমি সক্ষম হৈছোঁ। এই মানে অনুষ্ঠানৰ ছাত্ৰ ছাত্ৰীবিলাকে কেতিয়াও মানে আমাৰ মানে মেথামেটিক্স এণ্ড জেনেৰেল সায়েন্স যিটো ছাবজেক্ট এইটো ইংলিছত কেতিয়াও মানে গ্ৰহণ কৰিব মানে ইয়াত মানে ৰেডি নাই বা ভৱিষ্যতত মানে এইটো একচেপ্ট মানে কৰা যিটো মানে ইয়াত কোনো মানে ইংগিত নাই। কাৰণ ভাষা বা লেংগুৱেজ আমাৰ আইডেণ্টিটি হয়। বড়ো জাতিয়ে বা আমি নিজৰ মানে পৰিচয় বা নিজৰ আইডেণ্টিটিটো লৈ পেলাই আমি উন্নত হ'ব বিচাৰিছোঁ। তাৰ কাৰণে ভাষা আন্দোলন আমাৰ মাজত হৈছিলে আৰু ভাষা আন্দোলন কৰি পেলাই 1963 আমাৰ মাধ্যম হিচাপে আমি পাবলৈ আমি সক্ষম হৈছিলোঁ। আৰু সেই মাধ্যমে আজি আহি ইউনিভাৰ্চিটিলৈকে বড়ো মানে মেজৰ মানে লৈ পেলাই মাষ্টাৰ্ছ কৰিব পৰা বা PhD কৰিব পৰা এইখিনি অৱস্থাত আহিল। আৰু এই বছৰৰ পৰা 11-12 বড়ো মাধ্যম যিটো অসম চৰকাৰে মানে খুলি দিলে এইটো আমি খুবেই আনন্দিত। কিন্তু তাৰ মানে সমানে অসম চৰকাৰে আমাৰ বড়ো মাধ্যমটো মানে শেষ কৰিবৰ কাৰণে কিয় ষড়যন্ত্ৰ কৰি আছে এইটো আমাৰ প্ৰশ্ন। এতিয়া আমাৰ দেশত আমাৰ মানে মাননীয় প্ৰধানমন্ত্ৰী মানে নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াই কৈ আছে যে মাতৃভাষা মানে মাধ্যমৰ মানে শিক্ষাটো গুৰুত্ব দিব লাগে। আৰু আমাৰ গৃহমন্ত্ৰী মানে আমাৰ ভাৰতৰ অমিত শ্বাহ ডাঙৰীয়াই কৈ আছে যে মাতৃভাষা মেডিকেল ছায়েন্সত বা ইঞ্জিনিয়াৰিঙত মানে এইটো এনকাৰেজ মানে দিব লাগে। আৰু UGCয়ে কৈছে যে ইউনিভাৰ্চিটি কলেজত আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰীবিলাকে মাতৃভাষাত মানে শিক্ষা ল'ব পাৰিব বা মাতৃভাষাত এনচাৰ স্ক্ৰিপ্ট লিখিব পাৰিব। আৰু প্লাছ NEPয়ে কৈছে যে মাতৃভাষাটো গুৰুত্ব দিব লাগে। তাৰ বাহিৰেও বহুত মানে আমাৰ শিক্ষাবিদবিলাকে কৈ আছে যে মাতৃভাষাত আমি শিক্ষা মানে লোৱা বা শিক্ষা মানে যিটো একুৱায়াৰ কৰা এইটো আমাৰ কাৰণে ইজি হয়। কিন্তু অসমৰ মানে আমাৰ মানে শিক্ষা বিভাগ বা অসমৰ আমাৰ বিষয়াসকলে বা আমাৰ অসমৰ নেতাসকলে কিয় মানে আমাৰ মাতৃভাষাটো শেষ কৰিবৰ কাৰণে তেওঁলোকে মানে ষড়যন্ত্ৰ কৰি আছে সেইটো আমাৰ প্ৰশ্ন। তেওঁলোকে মানে তেওঁলোকৰ ডিচিশ্যনটো উদ্যোগ কৰি ল'ব লাগে। আৰু আমাৰ বড়ো মাধ্যম বা অসমীয়া মাধ্যমৰ কাৰণে আমাৰ ভাষাৰ মানে কিতাপ তেওঁলোকে অতি সোনকালে প্ৰদান কৰিব লাগে সেইটো মানে দাবী জনাই পেলাই আৰু তেওঁলোকৰ মানে সিদ্ধান্ত আৰু তেওঁলোকৰ যিটো মানে পলিচি সেইটো বিৰোধিতা কৰি পেলাই আজি এই কাৰ্যসূচীটো আমি ল'বলৈ বাধ্য হৈছোঁ। আৰু ইয়াৰ লগে লগে আপোনালোকৰ লগত মই মানে পুনৰ মই জনাব বিচাৰিছোঁ আগন্তুক মানে 15 তাৰিখ মানে জুনত আমি জিলাই আমি ধৰ্ণা কাৰ্যসূচী ল'বৰ কাৰণে আমি ইতিমধ্যে আমি ডিক্লেয়াৰ কৰি ৰাখিছোঁ। আৰু তাৰ মানে পিছত যদি একো নহয় তাতকৈ আৰু আমি বেছি মানে আন্দোলন বা বেছি আৰু মানে কাৰ্যসূচী ল'বৰ কাৰণে আমি বাধ্য হ'ম। সেইখিনি दिनै दुलाराय फरायसाफोर आरो बर' थुनलाइ आफादनि बानजायनायजों आसामाव गुबुन गुबुन फरायसालियाव गोसोम बेच गाननानै जे थाखो 6नि सानखान्थि आरो बिगियानखौ इंराजि रावनि जाबसिननानै होनाय बेखौ हेंथा खालामनानै आरो बेखौ बिरोधिता खालामनानै बे हाबाफारिखौ लानाय जादों। जों बर'आ
जोङो गावनि सिनायथि आरो माने खौ लानानै गावनि माने रैखाथि आरो थामोनथाखौ गोजोर खालामनायनि बाथ्राखौ सानदों बेनि थाखायनो बर' हारिनि गेजेराव भाषानि आन्दलन जादों बेनि थाखायनो माइदम माने खुलिनांगौ होननानै आन्दलन जादों बेबायदिनो 1963 एल पि स्कुलनिफ्राय फरायजेननो मोननानै दिनै बे मिडियामाव फैयै फैनानै आरो देग्लाय 11-12आव बर' मिडियामजों फरायनो मोननायनि मोनसे माने अबस्थायाव सौफैबाय मोनसे स्टेज मोनसे मोनफैबाय आरो बे रावा दिनै माने कनस्टिटिउसनेल मोनसे लेंगुवेज जाबाय रेकगनाइज मोनसे लेंगुवेज जाबाय आरो आसामाव दिनै बियो मा होनदों एसोसिएटेड अफिसियेल लेंगुवेज आरो बे रावजोंनो दिनै मास्टार्स फरायनो हानाय बे रावजोंनो दिनै मा होनदों PhD खालामनो हानाय बेबायदि जाबाय आरो बे रावजोंनो फरायनानै बे मिडियामजोंनो फरायनानै गोबां गोरों गोरा डक्टर इन्जिनियार प्रफेसार बायदि मैयाखौ जों दिनै मोनफैनो हाबाय सिभिल सार्भेन्टखौ जोङो मोनफैनो हाबाय दा बेखायनो जोंहा बे मिडियामनि सायाव फोथायनाय दङ आरो बे मिडियामखौ लानानैनो हारिखौ दैदेनलांनायनि बाथ्रा हारि माने फोथांनायनि बाथ्राखौ जोङो सानो दा बेखायनो आसाम सरकारा जोंनि मिडियामाव सानखान्थि आरो बिगियानखौ थाखो 2निफ्राय गोजौ थाखोसिम जे इंराजि बिजोंनि जाबसिननानै होनो नागिरनाय बेखौ थाबैनो बोखांनानै लानांगौ आरो थाबैनो जोंनि फरायसाफोरनो बर' बिजोंनि फरा बिजाब हरनांगौ बेखिनि दाबिखौ लानानै बेखिनि खुदिनायखौ दिन्थिनानै दिनै जोङो गुबुन गुबुन फरायसालियाव फरायसाफोरनि कला बेच लानानै जेनाखि मोनसे हाबाफारि बेखौ जों खालामनाय जादों गोजोन्थों बे आयदाखौ लानानै अफिसियेलि आनअफिसियेलि आसाम सरकारजों जोङो गोबां रायलायबाय आनअफिसियेलि माने चिफ मिनिस्टारजोंबो जोङो बर' थुनलाइ आफाद जोङो दुलाराय फरायसा आफाद जोङो बेबायदि रायलायबाय आरो अफिसियेलि एजुकेसन मिनिस्टार डक्टर रमेश बेगु बिथांजों जोङो रायलायखांबाय आरो रायलायबावनायनि मोनसे खोथा दङमोन नाथाय नैबे मुहुर्तआव बिथांमोना माने बे बाथ्राखौहाय लानानै खुनु गुरुत्त बेबायदि मोनसे रेसपन्स बेबायदि मोनसे दिन्थियाखै दा बेनि थाखायनो जोङो डेम'क्रेटिक बेबायदि मोनसे हाबाफारिखौ जोङो लानो गोनां जादों एबसु आरो बर' थुनलाइ आफाद अल आसाम स्टुडेन्टस इउनियन आरो असमिया साहित्य सभा जथायैबो जोङो माने रमेश बेगुमान गोनां बिथांजों जोङो सावरायनाय बेबायदि हाबाफारि जाबाय आरो एबसु आरो बर' थुनलाइ आफाद आलादायैबो जोङो डक्टर रमेश बेगु बिथांजों जोङो सावरायनाय जाबाय दा बेखायनो जोङो दिनै खावलायदों जे बिथांमोना गावसोरनि जिखिनि थांखि बेखौ बोखांनानै लानांगौ नङाब्ला बिनिफ्राय गोख्रोंसिन जोङो आन्दलनकारि आफादफोरा जोङो आन्दलनखौ लालांनो थाखाय जोङो थागथियारि गोजोनदों जेराव जेराव बिमा रावनि बिजोंनि फरायसालि दं बर' मिडियाम एसामिस मिडियाम बेंगलि मिडियाम आरो गुबुन गुबुन जोंनि पार्टिकुलार मिडियाम बे फरायसालिफ्राव दिनैहाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादजों लोगोसे बर' हारिमु आफाद गुबुन गुबुन गौथुम आरो सानसुमैफोरनि मददजों दिनैहाय गंफ्रोमबो फरायसालियाव बेबायदि फरायसाफोर फोरोंगिरिफोर आरो जोंनि गार्जेनफोर दैदेनगिरिफोर गोसोम ब्लेक बेन्च गाननानै जोंनि उद्रिखांनाय आरो जोंनि जि मोनसे प्रतिभा बे हाबाफारिखौ लानाय जादों दिनै बेवहाय चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो काजलगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायजों बे उजान बाजार जालायनि सिङाव थानाय बे बर' रावजोंनो फोरोंगिरियाबो फोरोंनायखाय बर' रावजोंनो लेखाखौबो फरायनो मोननायखाय बर' रावजोंनो फरायसायाबो फरायनो मोननायखाय बिगियाननि बाथ्रायानो होन सानखान्थिनि बाथ्रायानो होन बे बाथ्राखौ गेबें आरो गोरलैयैनो बुजिदोंमोन ओनसोलनि गुबुन गुबुन दैदेनगिरि आरो एबसुनि बिबानगिरि जथायै जोङो बेवहाय मावफुंनो थाखाय लानाय बायदि दिनै बे हाबाफारिनिनो दिनै सामलायगिरि दैदेनगिरि मानगोनां जिल्ला एबसुनि बाहायनो थाखाय हाबाफारिनि सोमोन्दै एसे सिगाङावसो गेबें आरो गुवारै आफादनि थाखाय जों बे हाबाफारिखौ लानो गोनां जादों बे बिथिंनि सोलोंनाय